हेल' लोगोफोर दिनै मोनसे गोजोनथाव खौरां नै जोंनि मेसें सफैनायजों लोगोसे आमथिखा घाटना दालां बानायगासिनो दङ माबायदि बानायदों दसे सोंहैनायनोसै नै बेनिफ्राय औवाया स्टार्ट जाजेनबाय औवाया ग्रान बानदंखासै नै माबायदि बानायखो बिसोरो दा औवानि दालां खुन्थियानि हास'गासिनो नै गोजा खापसिखौ लोङा लेवरा हास'गासिनो नै बिसोरो दा अमा बिबुसो जाहोफैदों जोंखौ गना औवाया ओरै ग्रान बानदंखायो नै नै बहानो एसे रेडि जाहांबाय माथो खदालनि खाथियाव थांब्रा मोजां जाबाय जागासिनो दङ नै दालाङा जोंना नै दा बेबायदि खाजेननो हाबाय ओइ सानसे लागोन बानायनोलाय सानसे लागोन सुक्रुबारसिमाव कमप्लिट बानायगोन सुक्रुबारसिमावहाय औ जेने थेनेब्लाबो दे दोनासै सुक्रुबारा मा थारिख गोग्लैयो दोगासिनो ओरै खुन्थिया दोनायालाय कमप्लिट जाजोब्बाय नै मालिकआ सुक्रुबारसिमाव कमप्लिट जानाय होनदों ओइ सुक्रुबारसिमाव कमप्लिट जाखागोन दा दालां दोनाया इदिसो दैयो नै लोगोफोर नाय र' डाबल जाजोब्बायना टेस्ट जाबाय हानाया ना माया खोना खुन्थियानो गुलुंदोंमोन खुन्थियानो गुलुंदोंमोन नामा नुवाखै नुनायालाय डाबल जाजोब्बायना थाबाय थाबाय थांबाव माथो बैखौ खायाखैना बेखौ खायाखै ओरै सिनाबजोंबो मोनसे दङ जोंनिया नै सिनाबजोंबो मोननै मोनथाम दालां खानांगौनो ओरै मोनसेनिखौ नायनायनोसै माबायदि जायो ओरैनोबो दोगासिनो दं हनै नायनायनि माबायदि दोदों
ओरैनोबो दोगासिनो आरो नै माला हागोन हा ओरैनोबो आराम्भ' जाबाय नै दोगासिनो गेजेरनि हाहां जाबाय बे सिस्टेमाव गाखोलायनानै दोनांगौ औवानि दालांखौ नै जोङो ओरैहाय सासे हनै माबा दालां मालिकआ मा बानायदोंथाय सोंनि र' फंनैसो मा खालामनायखौलाय दालां दोग्राखौनो बानायदों नै खुन्थिया दोग्रा माब्ला हानायसिम टारगेट खालामदों दिनै आराम्भ' जाबाय माब्ला हायो र' मावनानै नायनोसै सानथामजोंनो हानायनि थगथा होयोब्ला सानथामजों हानो हागौ सानथामजोंनो ने औ दालां खुन्थिया दोग्रा नायो नै खुन्थियानो माबायानो गावफुजोबो बेजों दोला थ्रोबथ्राब बायरा ने नागिरबायलाबो मोना दंफांखौनो बैग्रि थुमि दानबाय गावजोब्बाय बेजों दोला हाबसिगोन दा एबार फुराना नङा बेनोमोन नै सुबारसिमाव हायगोनलै ने सुबारसिमाव र' दिनैनि भिडिअ'आ बेनोसै हायोब्ला आरो खनसे देखायनाय जाबावसिगोन र' नांलायला दे नोंसोरखौहाय